दिनै इउपिपिएलनि थाखाय बे गरेस माने खैराबारि ओनसोलनि गरेस मानि थाखाय इउपिपिएलनि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा मानोना दिनैनि सानाव प्राय रोजासेनिख्रुइबो बांसिन 6,000 बांसिन सुबुंफ्रा दिनै इउपिपिएलआव जगदान खालामदों बिथांमोनखौ आं बरायदों बेखौ रायजो राजाफ्रा नुदों जे इउपिपिएलआव थांनाय 1.5 बोसोर जि सरकार सोलिदों बे सरकारनि जिखिनि खामानि मावनाय बे गोजोनथाव जादों आरो रायजोफ्रा गनायदों बेनिफ्राय इउपिपिएलनि जि निति आरो आदर्श बेखौ रायजोफ्रा पसन्द खालामदों मोजां मोनदों आरो बेनिखायनो दिनै इउपिपिएलनि प्रति रायजोफ्रा मोजां मोननाय दिन्थिनानै दिनै प्राय रोजासेनिफ्राय बांसिन बे जगदान खालामदों जों आसा खालामदों इउपिपिएलनि आदर्शखौ मोजां मोननानै रायजोफ्रा बिदि जगदान खालामनायनि गेजेरजों जों इउपिपिएलनि भबिष्यतआ जे खोब मोजां आरो बे जोंनि थाखाय मोजां लैखोन बेखौ जों नुदों जों आसा खालामदों रायजोफ्रा जिखिनि मावदों रायजोफोरनि थाखाय जिखिनि खामानि मावदों बेखौ आरो मोजांसिन मावलांबाय थागोन आरो रायजो राजाफोरनि गोजोनथाव खामानिखौ जों मावलांबाय थागोन आरो बेबायदि मावनो हायोबानो अन्तत रायजोफ्रा जोंखौ बजबगोन जोंखौ मोजां मोनगोन आरो बिदिनो हाजार हाजार मानसिफ्रा दिनै इउपिपिएलआव जगदान खालामबाय थागोन जिहेतु नैबे खैराबारि बियाबा दायो बिजेपिनि आखायाव दं बे बिजेपि आखाइनिफ्राय लाबोनो हागोन होननानै सानो दानि जिथु परिबेस बेखौ नायोबाथ' बेखौनो बेबायदिखौ नुहुरो दा नायनायनोसै सम सफैथोंसै रायजोफ्रा सोरखौ होमारो सोर होमारा खिन्थु जों आसा खालामदों जे फैगौ समाव इउपिपिएलनि बिजाथि जों जुदि होयोबा इउपिपिएलआ देरहागोन गुबुन मोनसे फैबाय दायो जिहेतु मैया माने बिथांखौ लाइफ इमप्रिजनमेन्ट होनायाथ' दानि बाथ्रा नङा आसलथे बोसोरनि सिगाङावनो लवार कर्टआव बेखौ बिथांखौ होदोंमोन मात्र बिथांनि बै राया सिगांनि होनाय लवार कर्टनि जिथु राय बेखौ रिभिउ खालामफिननो थाखाय पुनर्बिबेसना खालामफिननो थाखायसो एपिल खालामनाय जादोंमोन हाइकर्टआव खिन्थु जों आसा खालामदोंमोन जे अन्तत सिगांनि रायनिफ्राय एसे आलादा रोखोमनि राय ओंखारबोगोन आरो बिथाङा किसुबाबो रेहाय मोनगोन बेखौ जों आसा खालामदोंमोन खिन्थु मैया जिखिनि राय फैबाय बेयो थारैनो जोंनि थाखाय खोब बारा मोजां जायाखिसै जों जिबायदि आसा खालामदों बेबायदि फैयाखिसै बरन्च लवार कर्टआ जिखिनि राय होदोंमोन बेखौनो बाहाल लाखिफिनबाय आरो बे जोंनि थाखाय एसे दुखुनांथाव बाथ्रा जे रन्जन नार्जारि बिथाङा थांनाय 2020 मायथाइनि जि बिटिआर सुक्ति बेहायबो सहि होदोंमोन बे सागान होग्रोदोंमोन आरो बेबायदिसो जों आसा खालामदोंमोन जे बिथाङा सागानकारि हिसाबै एसे रेहाय मोनगोन होननानै खिन्थु रेहाय मोनाखिसै जों मिथिगौ जे सरकार मोनसे सोलिनोबा जा मोनथाम दालाय थायो सरकारा मोनसे जाबाय लेजिस्लेटिभ गुबुन मोनसे एक्जिकिउटिभ आरो मोनसे जुडिसियारि दा मोनफ्रोमबो दालाया समान समान मोनथाय दं आरो रावबो रावखौबो इनफ्लुयेन्स खालामलायनो हाया दा बेनिखायनो जुडिसियारि डिपार्टमेन्टआ गावनि लाइन मथे खामानि मावबाय आरो बेखौ जों गोरोन्थि जादों होनना बुंनो थांबाय बे गोरोन्थि जागोन बेनिखायनो ल'आ गावनि लामाजों थांनानै खामानि मावबाय जोंहा दुखु नांदोंबाबो जों बुंनांगौ जेबो उपाय गैया खिन्थु जोंहा लामा गोथेथाराखै दासिमबो जों सुप्रिम कर्टआव थांनानै बिथांनि थाखाय मावनायनि मोनसे लामा दं आरो जों बेखौ सिन्था खालामनानै फैगौ समफ्राव खामानि मावनानै बिथांखौ अन्तत सुप्रिम कर्टआलागै लांनाय बाथ्राखौ सिन्था खालामगोन माखासे रायजो राजाफोरा जिहेतु नोंथांमोनखौ हायुङाव थानाय जायफोर दङ बिथांमोनखौनो दुखारुप खालामनानै दिनै बन्द' जायफ्रा आसलथे बन्द' होदों बिथांमोना ल'खौ रेसपेक्ट खालामनो रोङा कारण जुडिसियेलनि पावारा नों आंनि पलिटिसियानफोरनि पावार बायदि जों आखाइ गोसो आखाइ थाखा फिदिंनो हानाय बायदि नङा बे बाथ्राखौ ल'नि जुडिसियेलनि जिखिनि पावार जिखिनि अथरिटि बेखौ जायफ्रा बुजियाखै बिथांमोनानो दिनै बन्द' होदों कारण एक्जिकिउटिभ आरो लेजिस्लेटिभ जिखिनि पावार दं जिखिनि अथरिटि दं दिनै जुडिसियारियाबो एखे पावार दं आरो बेनिखायनो बेखौ रावबो इनफ्लुयेन्स खालामनो होबथानो हाया बादा होनोबो हाया इन्टारफेरेन्स खालामनोबो हाया बेनिखायनो गाव गावनि खामानिखौ मावगोन बेवहाय जों लुगैनाय बायदि जानो लुगैबाथ' जानाय नङा कारण सबानो निजा निजा अथरिटि निजा निजा पावार थायो आरो बे लेभेलजों बिथांमोना खामानि मावदों